सासे गावबुराया गंसे दुखुथिया नखरखौ बुथारना सिथारना फोजोबस्रांनायनि हमखि गावसोर आंखौ बुंदों बे गावबुराया नोंखौ अराय सम नोंखौ बुथारनानै गारगोन नोंखौ बुथारनो खांबासो जोंहा माबाया जोबगोन नोंनि बिदा फंबायखौबो नायगोन आं बुथारजोबगोन आं होननानै आंखौ अन्थाइ थानै लानानै फैदों गावबुराया लोगोसे गोबां मानि गय गायनानै दोनखानाय गय बिफांफोरखौ सिलिंखार आंनि हा बायनायखौ आं गय गायदोंमोन लेबार हमनानै आगोलावनो बे गयखौ फुजोबनाय जादों जोंनाव सोङाखैबो जेबो खालामाखै क'क्राझार पर्बतजरा पानबारि गामियाव गंसे दुखुथिया नखरनि गय गायनानै दोनखानायखौ सानैसो दुथां सुबुंफोरा दानफायना गालांजोबदों। गोबां दुखु खस्थनि गेजेरजों हाखौ 50,000 बिगा होनानै बायनानै गय गायदोंमोन 1 नं पानबारि गामिनि थागिबि रमला बसुमतारिनि नखरा। आरो बे हाखौ बायदोंमोन जोंसार ब्रह्म मुंनिफ्राय बिगासेयाव 50,000यै गासै 6 बिगा हायाव। रमिला बसुमतारि बिथाङा मख'नाय बायदिब्ला हा फानग्रा जोंसार ब्रह्मजों जेबो बेफोरबायदि नांलाय खमलाय गैया, नाथाय फाननाय समाव साखि होग्राफोरासो बे हानि सायाव दाबि हुमखि होना लानो नागिरनायनि अजद। दुखुनि बाथ्रा गामिनि साब्रै साबासो मानसिफोरा थांनाय 15 आगस्ट सानखालि नखरनि दैदेनगिरि सुबुंफोर गैयै समाव खाबु लानानै गायनानै दोननाय गय बिफांखौ बुखुनानै गालाङो होननानै गोख्रों अजद आरो फोरमायबावदों दि गय बिफांखौ जाय बुखुदों बिसोर जुदि मोजाङै सावरायनायनि गेजेरजों मोजां मानिनानै गोरोबफैयाब्ला आयेननि राहा लागोन होननानै फोरमायदों नखरनि सोद्रोमा रमला बसुमतारि बिथाङा। लोगोसे गावबुरायाबो बे जाथायजों लोब्बा थानायनि अजद आरो बुथारनो सिथारनो हमखि होनायनि अजद दुखुथिया नखरनिफ्राय दुथांफोरनि सायाव गोख्रों आयेननि राहा लागोनखौ फोरमायनायजों लोगोसे बिटिसि सरकारनिसिमबो बेबायदि दुथां सुबुंफोरनि सायाव नायबिजिरनो खावलायदों दुखुथिया नखरनि बिगोमाफोरा। गावसोर आंखौ बुंदों बे गावबुराया नोंखौ अराय सम नोंखौ बुथारनानै गारगोन नोंखौ बुथारनो खांबासो जोंहा माबाया जोबगोन नोंनि बिदा फंबायखौबो नायगोन आं बुथारजोबगोन आं होननानै आंखौ अन्थाइ थानै लानानै फैदों गावबुराया। 15 आगस्टमोन ओइ दिनखालि 15 आगस्टआव जों गैयामोन आं काजोलगाव साब डिभिजनाव जोंनि स्कुलनि नानिखौ सन्दिबेर स्कुलाव हाबो नानिया बे नानिखौ आङो लांदोंमोन लांनायाव नानिया जोंनि मानगोनां चिफ गेस्ट माबा मुनमुन ब्रह्म लेक्सार होफुबाय थानाय समाव बियो गोग्लैदों गोग्लैनायाव सिरियास जानायाव आंखौ ड्राइभार आरो फादारा लेंहरनायाव आं थांनानै नानिखौ लायदोंमोन आरो लोगोसे बे नानिनोनो बिमाया ओइदिनखालिनो बिनिनो फंबाय दानस्रांनि बिनि फिसालाया जावजामोन सासे गोमानायाव बे न'आव गैयामोन बेबो थांदोंमोन आंनि हा बायनायखौ आं गय गायदोंमोन लेबार हमनानै आगोलावनो बे गयखौ फुजोबनाय जादों जोंनाव सोङाखैबो जेबो खालामाखै आरो आं बे हाखौ बायनानैसो लादों हा बायग्राया आंखौ दिनैसिम जेबो फानग्राया जेबो बुंफेराखै आरो हा फानग्रायानो आंनो मियादि खालामनानै होबाय आजिलै 4-5 बोसोर जाबाय मियादि जानाया आं बायनाया खिन्थु रावजों बायग्रा आरो फानग्रानि गेजेराव जों दावराव गैया जायफोर साखिदार बिथांमोनहा बे हायाव मानि थाखाय दावराव खालामदों आरो मानो गयखौ फुजोबखो गासै 25-26 दालसो फुनानै गारनाय जाबाय बिनि थाखायनो आंनो माबा मोनसे न्याय नांगौ होननानै आं दिनै बे निउस लाइभनि सिगाङाव बुंनाय जाबाय आरो लोगोसे जे माबाफोर सोरबाफोर राहा खालामनानै होयो नामा आं बेखौ नागिरगासिनो दङ आरो जोंहा लोगोसे न'आव रावबो हौवाफोर गैया आंनो गारजेन आंनो 4 गथ'फोरखौ इंलिश मिडियाम फोरोंदों आरो लोगोसे बिमाजों आंजोंनो फोरोंनाय जा हौवाफोर गैया हिसाबै जोंनाव सोंनांगौमोन जोंजों रायलायनांगौमोन बे हाया माबोरै जादों आरो हानि रेजिस्टार दंना गैया आंनाव सोंनांगौमोन हाया बबेसिम जायो बेखौबो आंखौ लानानै रायजोआ रायलायनो हायो नाथाय रायलाया सिखाव महरै इन्डिपेन्डेन्ट दिनाव दिनै आंनि हाखौ बेबायदि खालामनो मोनामोन आरो आंनि बिफां लाइफां नस्थ' खालामनो मोनामोन आं नुफेराखै इन्डिपेन्डेन्ट दिनावहाय मालाबाबो बेबायदि घटना खालामनाय जों गोदो खोनायोमोन इन्डिपेन्डेन्टआ रंजा खुसि होननानै नाथाय बे समाव आंखौ सोगाबदों बेनि थाखाय आंनो न्याय नांगौ आरो बे न्यायखौ जुदि जोंनि रायजो राजाफ्रा जेबो खालामनानै होआबा आङो माबा मोनसे बेबस्था खालामनाय जागोन जाय बेबस्थाखौ आं मालाबाबो गारनाय नङा आरो नागारनाय नङा अननानै जोंनि बिटिसि सरकार आरो
आसाम सरकारनिफ्रायबो आं रिकुवेस्ट खालामो जे बिसिनि चिफ गेस्टफ्रा आंखौ जाहाथे नायसननानै माबा मोनसे सहाय हरो आरो हरथारनांगोन इन्डिपेन्डेन्ट दिनाव दि बेबायदि खालामदों आंनो बे न्यायखौ नांगौ। बे हाखौ बेसेबां बिगायाव बायखो? आङो बे हाखौ 6 बिगा 1 फुवा बायदों गासै टटेल बिनि बिथोराव आं 50,000 खरि बिगायै बायदों आरो जोंना जाय बिथांमोनहा फानदों बिथांमोनहा दिनैसिम आंखौ जेबो इलिगेल खालामफेराखै बिथांमोनहानो थांनानै आंनो रेजिस्टार खालामनानै होदों आरो सिमनाखौ गायनानै होदोंमोन रायजो लानानै दा रायजोआ मा सानदों गावसोरनो साखिदार गावसोरनो मुंसे खालामनानै होदों दा आं बे जिनिसखौ सार्केलनिफ्राय लाबोनानै सुथ'नाय जायाखै सुगोन मण्डल सारमोना बिराद बेस्थ'आव दङ सारभे दङ बिनि थाखायनो बिसोर फैनो हायाखै नङाबा बे सप्तायावनो फैनांगौमोन आङो दा बै समबार मंगलबाराव लेंहरनाय जादों सोरबा रायजोफ्रा थाफायोबा थाफानानै नायनो हागोन आङो बेखौ गावबुरानि नङा गावबुरानि अनगायै गुबुना खालामनानै होदों खोमा गावबुराखौ थुनानै होदों खोमा होननानै आं साननाय दं आरो आं सन्देह आंल' नङा जोंनि रायजोफ्राबो थुनानै दं होननानै आंखौ मोना फैनानै हराव फैनानै आंखौ बुंफैदों। इयुनाव बे हा दावराव जानायाव नोंथाङा माबा मोनसे आयेननि राहा लागोन नामा? लागोन सियर आं लागोन आरो लाथारगोन आं नागारा आं लागोन आरो लागोन गावसोर आंखौ बुंदों बे गावबुराया नोंखौ अराय सम नोंखौ बुथारनानै गारगोन नोंखौ बुथारनो खांबासो जोंहा माबाया जोबगोन नोंनि बिदा फंबायखौबो नायगोन आं बुथारजोबगोन आं होननानै आंखौ अन्थाइ थानै लानानै फैदों गावबुराया मानि थाखाय नांगौ आंनो बिसारखौ आंनो नांगौ आं नोंजों मानो बुथारजानो आं नोंनि मा मावदों आरो नोंथाङा माबा मोननांगौ दंबा आंनाव बिनानै लांफै सोरहाबा रायजोहा माबा मोननांगौ दंबा आंनाव लांफै आं बे हाखौ बायनानैसो लायदों जाय फानग्रा बिथांमोना होनदों आं फाननाय हायाव मानो दावराव जादों नाथाय बे फानग्रा बिथाङा बेंगालराव लेबार मावहैदों कम्पानियाव आरो सासेया बहाबा सिकिउरिटि मावहैदों होननानै आं मिथिदों। 6 बिगा हा फानदों होनदों 6 बिगा आरो फवासे बे हाखौ नोंथाङा मियादि खालामनानै लाबाय नामा? लाबाय आंनि निस्सय आजिलै बे 4 बिगायाथ' 7 बोसोरसो जाबाय आं मियादिया ओमफ्राय नैबे 2 बिगाखौ आङो जै दिनखालि बोसोराव बायदों ओइ दिनखालिनो आंनि फंबाय जाय फानग्रा बिथाङा आंनो ओइ दिनखालिनो थांनानै सार्केल अफिसाव गावनो थांदों गावनो मानसि लिंदों आं लिङाखै बे 4 साखिदार लानानै आंखौ लानानै थांदों। फानग्रा मानसियानो नोंथांनाव एकदमबारे सार्केलाव थांनानै सय होनानै बे हाखौ सारेन्डार होनानै एकदम मियादि खालामना होथारबाय। औ होथारदों दाबो बिथाङा फैयोबा आं बेंगालरनिफ्राय फैयोबा बिथांखौ लानानै नोंथांमोननि निउस लाइभआव बुंगोन आरो आं दा फन हरदोंमोन नोङो बेबायदि हा दावराव जाबाय नों मा सानो आं हा बायनायाव बिस्रा मा प्रब्लेम आं हा फाननायाव मा प्रब्लेम दं आं थेखा जादों आं फाननानै जादों मानि दावराव होननानै बियो दुखु मोनदों बिराद दुखु मोनदों जाय दुखु मोननायखौ आङो दा थांब्रबनो हाया फैसा गैया थाखा गैया आं सासे गरिब मानसि आंखौ नाख्रेबनो सानदों नामा होननानै बुंहरदों मबाइलखौ रेकर्डिंफोरखौ नोंथांमोना खुलिनानै नायनो हागोन। हानि जेंना बेंगोना जादों अर्थात हाखौ मोनसे लामा एबा गय गायनायनि सायाव सिख'लायनाय बायदि जानानै गयबो फुनायखौ नुनो मोनदों दा बेफोराव नोंथाङा सिमानि सोमोन्दै माबा मोनथिगौ नामा? सिमाखौथ' जों मिथिगौ गयखौबो जोंनो गायदों सिमा थारावबो गायाखै जों सिमानि एसे माबाजों गायनानै मोसौ होनो ओरै होख्लायग्राखौ आमाय समनिफ्राय ओंखारग्रा लामाखौबो एवख'लायना होबावदोंसोमोन जोङो होमबाबो बिसोरो माबोरै अख्रायै गयखौ फुखो बिदि। दा नोंथाङा बे गामिनिनो मानसि जानानै बे गामिनिनो नामा बेबायदि? गामिनिनो खामानि मावग्राबो गामिनिनो फुदोंबो सोरबा दानस'दोंबो गय बिफां बेबो गामिनिनो जोबखा रावबो गैया। नों माबा बुंनो सानदों नामा बिसोरनि सायाव बेबायदि फुनायाव? फुग्राथ' रायजोनि मानसियानो थांनानै फुहैदों आरो दानस'ग्रा सासे मानसि दं बथा बिनि मुङा। दा रायजोनि मानसिया थांनानै फुहैदों होनदों दा बबे न'खरनि बा रायजोआथ' गासिबो गैजोबाना बेहाय माखासे रायजोआ गासिबो गैजोबनाया आंबो खेल गैजोबा आरोखि थांनायखौ नैबाव फुनाया साब्रै साबा बे गावबुरा मोनहानो बथामोन फान्थाव मन्थ्रि आरो माबा गोसोम बिथांमोना मानि थाखाय फुनाय जाखो जेन'बा नों मिथिगौ नामा एसे बेखौ? सिमा बारायदों होननानै फुदों सिमाथ' बारायाखै हनै नैबे लाइनानो। दा सिमानि सिङावनो दङमोन नामा बे बिदिबा? सिमानि सिङावनो। फुनायाथ' बिदिबा गोरोन्थि जादों नोंनिबा? फुनायखौथ' गोरोन्थि होनखादों जोङो आरो बिगुमाबो गैया बे समाव। बिगुमा गैयियाव फुदों? औ।